खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 अक्ट'बर 2023 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे मोजां खौरां मोननोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै फैनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे अनसायनायबो मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियावबो मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन पजिटिभ साननो रोंगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां खामानियाव दिनै जाफुंसारगोन समाजाव मान मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिमाफोरनि अननाय आरोफोरखौ मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जानोबो हागौ सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरांबो फैनो हागौ गोबां बिथिङावनो जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ आरो नेगेटिभ साननाय फैगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय गाज्रि खौरांबो फैनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङै थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां
रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै सुस्रांनो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, गोसोनि बोलोआ बांगोन, गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, मोननो गोनांथारखौ दिनै मोननो हागौ, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोननो हागोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन, लोगोफोरनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ, गोदान थांखि लानो रोंगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, समाजाव लोगो लेवा बांगोन, सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनाय गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव बयजोंबो मान होजागोन, न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन, गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ, फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन, सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ, गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन, गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानोबो हागौ, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ, माबा नङा माबा मोनसे हेंथाबो फैनो हागौ, गोसोनि साननायफोरा दिनै देबार नांगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ, बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो, बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ, अब्लाबो नाथाय सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ, लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ, गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ, मोननो गोनांथारखौ मोननो हागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन, सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन, मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन, न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ, सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ, गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ, माबा नङा माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ, समाजाव नाथाय मान मोननो हागोन, गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ, सिगांनि सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ, रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां, देहाया बारा मोजां थानाय नङा, गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन, गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां, गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, सोरजोंबा दिनै बाख्नाय जानो हागौ, लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागौ, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै, जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।